गुड मरनिं लोगोफोर। दिनै नै फुङाव फुंनि ओंखाम जानायखौ आं मा मा जगार खालामदों दिनै नायदो लोगोफोर। बेवहाय दङ सबाय बिमा भाजा, ओमफ्राय गांजेमा बाथोन, आरो बियो नारजिया मैया मोनानि आग्लायनाय आरो ओरैनो बिदिनो गोखा जानो होननानै बाथोन खालामनायमोन। ओमफ्राय बेवहाय दं खान्थाल, खान्थालाबो बिराद गोदैखा मिस्थि बायदि। ओमफ्राय थाइजौ, जास्ट बेजोंनो जागोन आरो जोंहा खान्थाल थाइजौजोंबो जायो। आं मोजां मोनो आरो जोंहा जानो, खान्थाला हले बिराद गोदै आरो थाइसेखौनो जाजोबनो लुगैलायगोन हारसिङै। स' बेखिनियानो लोगोफोर जोंहा फुङाव जानाया आरो थ' बेनोसै आरो आं जगार खालामनायखिनिया बेजोंनो बुथुम बुथाम जासाबबाय। गाइखेरखौबो दानिल'सो फुदुंनानै दोनदों आरो आङो गुसु जानो होदों, मानो होनबा गुसु जाबासो गोथाव मोनो आङो। ओमफ्राय सायाव सामनि जाना थाजोबो आरो ओंखामजों जायो नालाय जोंहा। थ' लोगोफोर बेहाय नुनाय गासिबो बिदा गासिबो न'नि गोजा आरो खान्थालबो थाइजौबो नारजि लेस्रि न'निनो गोजा गासिबो। थ' गांजेमाखौल' दैयाव नागिरना लायदों आरो बेखौबो बायाखै आरोना लोगोफोर।